थागोन एसेब्लाबो रटेसन जालायबाय थागोन गोसथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन जिबौ जाना खनसेब्लाबो रंग'जाथारगोन बे गारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन गोसथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन गोदोनि गोसथोलायनाया गानसि खालायोमोन गानसि ना बोसोर थांबाफा गानसि खागाफा बोसोर थांबाफा गानसि खागाफा नङा बुरै बुरैफोर बेसेबां दंबावो बुरै बुरैया बिहामजो मोननायफोर बेसेबां दं दा नङा होननाया नंगौ ना गानसि खायोमोन गोदो ना दानिया गानसि गैला माने दानि गोसथोनाया जरा गैला माने जिबौरो हनै बांसि दाना गोसथोनाया माने आंबो मोनाखै ओंखायनो आंबो दाना हिनजावखौ मा होनो फंबायफोर लाथ'नाङा गिलुबानो गोसथोलां गानांगौ जोंहा मोनलागै दामोन आरो सिख्लाफ्राबो गिलुबानो गोसथोना गालां जिबौ जाना खनसेब्लाबो रंग'जाथारगोन नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि माने गोसथोलायबा जेला गोसथोलायजेनो होनबा ओखि सना मावजि होनलायलायो नङा बेबि ओखि सना बा माने गोखा फिथाइयाबो गोदै जायो गोसथोलायनाय समाव खिन्थु हाबा जाखानाय समाव बुंथ'ला आङो बोर बियो नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि सना होनलायग्राफ्रा ब्रेकआप जानायनि जारलं दाउसा मासे थां दं बायदि मैया माया दं बारा जाबा आं दं जाबानाथों बाथ्रायावनो खुद्रिलायनायनि माम्बार गारलायनानै आंनि जानायनि जागौमोन सोरांनाय मोनब्ला फुजाफोर होग्लानानै गायसन खालामनानै गारलाय होगोला हिनजाव लाफा
पैसा ब्रेव ब्रेव गारि मटर ब्रेव ब्रेव पलिअनि एफोरबादि स्लिम महर गोनां जोनोम लाथोंसै बे जोनोमाव गरिब जानानै आङो हिनजाव मोनैखाय आं फैगौ जोनोमाव आमेरिकायाव जोनोम लानो लुबैदों थारमाने ओरैबादि हिनजाव लागोन आङो लाबाय थागोन आं बिदि लुबैदों थारमाने खिन्थु बेबादि आमेरिकायावबो बिदि जाया होनना सोंहरबाय आं सोरबा लोगोफोर खामानि मावोथ' जोंनावबो बिदि जायालै सासेखौनो खुनुरुखुम लाबाय थानांगौ होनना बुंदों आरोखि सिख्लाफोर नोंथांमोना मा सानो बेनि फारसे आबेगफोरनो खोन्थादो आमेरिका नङाबा चाइना जापानावनो जोनोम मोनथोंसै गेमस्रिजों लावदुमजों हेलिकप्टारनि उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय आरोखि थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ ओरै बायबाय लानांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थालायाखैमोन होननानै गेमस्रिजों लावदुमजों ओमफ्राय हेलिकप्टार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबादि जागोन एसे फिल खालामनायनाय बिदि आरोखि वाव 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 खम्फानांगौ ना माने हेलिकप्टार नङा फ्लाइटआव गेमस्रिजों लावदुमजों गेमस्रिया दख'ना गाननाय ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय ओमफ्राय वाव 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 थांबाय ओमफ्राय ओरै बायबाय लाङोबा आरोखि थाथ'दो बड'लेण्ड होननानै माने जोंखौ ओरै गाहाय नाहरो आरोखि 1 2 3 4 माल खाबो हरसिना खावानो तुइथ' गेलाखाय फाग्ला मग लुफाइसो नाखि जानू मैं अपने गीला खाए इतना कैसे ना मुर्रोबर हाँ एक पेक मारिया हो जाए हाँ माने गेमस्रिजों लावदुमजों ओरै बायबाय लांबाय आरोखि वाव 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 होननानै बेनो आरोखि दोंसे आंखौ खुगा मेथाइ खननो खावलायनो